खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आजोलि। खन्थाइखौ लिरदों सिमां बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। ओइ आजोलि, बबेयाव दं नों आंखौ बावगारलांना? थादो नोंनो गोजोनै आंनि जिउआव दुखु होलांना। नोंखौनो नागिरथिंबायना जाबायो आं हाराव माराव फाग्ला बायदि। मा खाफाल लाना उजिखो आं बे मुलुग संसाराव? मोनमारनाय नंला नामा आं नोंखौ बे उजिगासे जिउआव? थालांसिगोन आंनि बे जिउआव नोंनि थाखाय आं मा? एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।